दिनै सोनाब बिश्वनाथ दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि बे 19थि बोसोरसालिया जथुम्मानि गेवलां मेलाव जोङो बेयाव बाहागो लानानै गोजोननाय मोन्दों आरो नोंथांमोननि गेजेरजों जोङो बेखौ खावलायगोन जे दिनैनि समाव जोङो जिहेथु दुलाराय बर' फरायसा आफादा बे सोनाब बिश्वनाथ दख'रायानो जा आरो गुबुन गुबुन थासारियाव जायगायावनो जा दिनै जोंहा गोबां माखासे थासारिखौ लानानै जोङो दिनै गुन गोनां सोलोंथाइनि बाहागोखौ लानानै आरो बड'फानि मुङै गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि बेफोरखौ जोङो गोसो मोदोम होनानै बर' हारिनि थाखाय मावलांनो जाय दिनै दख'रानि दैदेनगिरि बिथांमोना गोदानै बिबान मोन्दों आरो बिथांमोनखौबो जोङो दिनैहाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेबादि मावथांखिखौ गोजोरै मावलांनो थाखाय जोङो खावलायो आरो बेजों लोगोसे जोंनि बे हालामाव दिनै नोंथांमोना मिथिगौ जे बड'लेण्ड बिटिआर रेकर्ड जानायनि उनाव बे ओनसोला बाउन्डारि इनक्लुजननि गेजेरजों माखासे बेयाव थानाय गामिफोरा दिनै हिमाजुलि एफआरसिखौ लाफानानै खाथिनि गुबुन गुबुन गामि आरो गासिबो बेवहाय बड'लेण्ड ओनसोलाव बिथांमोना हाबबाय बिटिआरआव सोसनजाबाय आरो थेवबो बे हालामाव जोंहा गोबां आसामनि दाब दाब जायगाखौ लाफानानै भेन्सार स्कुलनि जेंनाया दिनै बिश्वनाथ जिल्लायाव आरो सनितपुर जिल्लाखौ लाफानानै जोंहा बांसिन बे ओनसोलावनो दङ आरो बेखायनो बे जेंनाखौ उदां खालामनो थाखाय बिटिआर रेकर्डनि 6.3नि दारै जे खामानिखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बर' थुनलाइ आफादा आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ लाफानानै जोङो बिथांमोनखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय नारसिनबाय थादों आरो दिनै गुबुन गुबुन आद्रा थानाय खामानिखौ समाधान खालामनो थाखाय गामि सोसननायाबो दिनै आद्रा जानानै दं आरो बेखौ लानानै दिनै बाउन्डारि कमिसन दाबो बियो सोलिदों आरो बेखायनो बे गासै समाधान लाबोनो थाखाय आसाम सरकारखौ नारसिननाय भारत सरकारखौ नारसिननाय जों दुलाराय बर' फरायसा आफादा जों ओरैनो थायाखै बा फावसायनानै थायाखै जोङो बिनि सायाव राजखान्थियारि समाधान मोननांगौनि थाखाय दिनैबो जों नाजालांगोन आरो इयुन समावबो जों नाजाबाय थागोन मानोना बर' हारिया गोलाव सम जों बेबादि जुजिनानै फैनाय मोनसे हारि जाय जुजिनायखौ जों बयबो दिनै आफादनि दारै दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो गासै माहारियारि जाय बिथांमोना दिनै बुजिनो हायो बिनि सायाव बयबो दिनै जोङो नारसिननाय हाबाफारिखौ मावलांबाय थागोन होननानै जों मिजिंथिदों आरो बेवहायनो दिनै गासै बे बिश्वनाथ हालामाव आरो दिनै जोंहा हा हुनि जेंनाखौ लानानै माखासे जोङो फरेस्ट राइट्सनि आन्दाराव हा मोनबाय आरो बेवहाय आरोबाव माखासे गामि आरो न'खर दंबावो बिथांमोनहाबो जाहाथे लासै लासै बिनि समाधानखौ मोनजोबो जों बेखौ मिजिंथिदों आरो फैबाय थानाय समाव बेबायदिनो बेवहाय थानाय गासैबो जोङो जौगाथायनि हाबाफारियाव बयबो बाहागो जानो मोनगोन होननानै मिजिंथिदों दा बयहाबो बेवहाय आबाद मावनाय आरो आबादनि बोथोर जाहाथे बयबो बे हालामजों लोगोसे दिनै आबाद बोखांनाय बोथोराव बयबो मोजाङैनो आबाद बोखांनो हाथों आरो दिनै बेबादि गासै थासारिखौ लानानै फरायसाफ्रा गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखियाव आगान होनांगौनि थाखाय जोङो मिरुआरि मोनसे सायख' आनजाद जों बोसोरफ्रोमबो खुंबोदों देग्लाय जों 9थि मिरुआरि सायख' आनजाद खुंदों बेवहाय जोङो खावलायनो लुबैदों नोंथांमोननि गेजेरजों आरोबाव जे क्लास 9 आरो 10 बर' बिजोङाव फरायनाय फरायसाफ्रा बे मिरुआरि सायख' आनजादाव बिथांमोनहा दा मुं थिसननाया सोलिगासिनो दङ बेखौ जोंनि दख'रानि मावथि आरो गोबां जोंनि भलन्टियारफ्रा दालाइ सासिम बिथांमोना बिनि सायाव मुं थिसननाय खामानिखौ मावगासिनो दङ आरो बेयाव जाहाथे बयबो फरायसाफ्रा बाहागो जायो मानोना दानि आथिखालनि जुगनि कम्पिटिसन आरो आनजाद होनायनि मडेलखौ बिथांमोनहा बेबादि आनजाद होयोब्ला बुजिनो हागोन आरो मिथिनो मोनगोन आरो बे गियानखौ फेहेरना लानो थाखायनो जोङो बे टेलेन्ट सार्च आनजादखौ खुंनाय जायो दा बेखायनो नोंथांमोननि गेजेरजों फरायसा बिथांमोनखौ खावलायनानै 9 आरो 10 बर' बिजोंनि फरायसाफोरखौ खेबसेबाव खावलायनानै नोंथांमोननि जाहाथे बेबादि मोनसे कम्पिटिसनखौ बिथांमोनहा मिथिनानै दिनैहाय बाहागो जालांनो हायो बेखौनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो दिनै नोंथांमोननि गेजेराव खावलायनानै दोनथ'बाय।